tabuk जों सपाइजा कलिक्रस कलेज जतन सिनि नाम लेम्बु सरारनि tabuk सिनि त्रिपुराव अमो कलेज अनेक बरनो फोरोंगिरि दङ फरायगिरि दङ जतन अर फरायलायो सिनि पेरेन्ट्स अफ अमो बरक सुनर फरायगिरि हिंदो हाइफानो तिनि कायसा एमोनिसु नुकजाखा जे सिनि मादार टांग कक बरक साबजेक्ट नति कायसा बरक अर बंनि साया खायबानि नुकजाखा बरक साया खायबानि नुकजामनो बरक गसिया borok mong ni saya na borok gos yang ni suno tabu অনেক bong ni excuse pun gitu kok khai homa hengkha je tini kaisa BBA department ni exam tongmani ajago kok borok subject tongmani kok borok subject o borok emon word use khaika nongno tini social media through te nongno जों amo upload khaine nong naimana jagao जों आसे बसर रमै सिनि आमानि कक बरक साइथनसे जों शान्तिबाद जीवनफान नुगियाखो इभेन अर केबो नुगियाखो बरक बियां जानि तु खाखो दालका बरक सलामनि जों आम साइनिया तो आमा हाय कायसा मुंगोनां कलेज नि मुंगोनां बरक गोनां कलेज नि जागा जों जतन पढिनो हायो सोलोंनो हायो आन्तिखाय उल्टा पुल्टा खाय बरक फैलि दङ आमन बागै जों बेरायनो जों जाबागलिया सिनि टीआईएसएम नि जों दिनर बंगिदो फैकल्टी बाय फाइमालाय थाके अमो बेरायनो साया अन्तिके पलिसि तमनि बागै जों बं खानि एपोलॉजी लेटर सानका बरक एपोलॉजी लेटर रिया जुदि कांकाय तिनि निबिसिंगो जों चिनि एक्शन फादार एक्शन ना हानाय कारण अमो कायसा चिनि पूरा त्रिपुरा सानि बागै लासमा सिजानि कक ए बरक चिनि जाति न ए चिनि बरक न चिनि कक न बरक रेसपेक्ट दिया आमन बागै जों एक्शन ना हाना तो नि अमो न जों जत खानि न अ जागा जारा चिनि अरन स्टुडेन्ट नक तंनाय যারা এরিয়া নিচিন লগে ফাইমানজা ফাইল যতন जों हायाखै कराखै बुजाखा चिनि आमानि बागै चिनि मानथानि बागै जों कक खालामनांगौ जों जतन रेसपेक्ट दियो कलेज न एज ए हलि क्रस संगै अमनि आगे स्कुल तमानि स्कुलनि हते बर ता कलेज खा ताकसु जरतै जों मंनो रेसपेक्ट दियो न चिन बर कम बं आरो पड हाइपानो जुदि अमहाय सामु थाइगांखाय या परमात सनाय तो तिनि आमन बागै न जों हलि क्रस कलेज फाइमानि बर सुना पुला सागा तिनि आरो पुनो एन्टायर बंनि प्रिन्सिपाल ते भाइस प्रिन्सिपाल संथे बंनि फैकल्टी मेम्बर खाय एन्टायर कॉलेज से पुनो एग्जाम करि रखिनस हाइपानो बर मानजा खा बक जे आमनो सिनि कक बरन ककनो बरम बियांगै आमाहाय कक खेलि तमनि बर मानजा खा जों खानि रिपोर्ट कार्ड बतंग एग्जाम नि रुटीन बतंग क्वेश्चन पेपर नि बतंग जतनो जों बंनो फुनु का सराय सरायके आबन या बुलो ताबु बर जुनो एपोलॉजी लेटर रिनाय हिनि त बर कक रेखा हाइपानो जों नासिनाय बर कि एपोलॉजी लेटर रिया जुदि दियांखाय दुमति जे फादार एक्शन ना जों एक्शन नानाय आमनि बागैनो जों जतन लुकरनन कयो जे नायदि निजि नामानि कक बरक डिसरेसपेक्ट खाजल तकांखाय जे गुन जागा फानो सिदिं सिदिं ता तकबायदि ताइ जों त स्पेशली सिदिं सिदिं आमन बागै जतन हामबाय देसा फाइनाल सालो नंना आपडेट